खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों बे फुंनि समखौ लानानै आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। बे भिडिअआनो जादों हिंसा आरो मालायखौ मेगन सानाय। बेखौनो आं बुंनो सानदों। बेयाव सोरनिबाफोर गोसोआव जुदि रिएक्सन जादोंबा नोंथांमोना आंखौ निमाहा हो। बेयाव रिएक्सन जानायनि गोनांथि गैया। सासे मानसिखौ अज्ञान गोसोनि मानसिखौ मोनसे गियान होनायसो आंनि रावा। बेयाव मोनसे नांजा बाथ्रा बुंनाय नङा। दा आं बेखौनो बुंनो सानदों। बिएम सोदोब चेनेलनि बिएम सोदोब चेनेल बे बिथांखौ जोंनि बांसिन सुबुङानो मिथिगौ आरो गोबां मानसियानो मिथियो। बे बिथाङा गोबां मोजां कन्टेन्ट लाबोयो आरो दा बिनि सायाव सोरबाफोर हिंसायै मेगन सानायै आरो गोबां बायदि रोखोमनि बिथांखौ कमेन्ट खालामनो गोबां बायदि रोखोमनि खोथाबो बुङोनो बेखौ आं माखासे मिथि मोनगासिनो दं। आं बिएम सोदोब चेनेलखौबो आं नायो। दिनै बिनिफ्राय आं माखासे बिथांनिफ्रायबो माखासे आं गियान मोनो। बेखायनो आं बिथांनिफ्राय माखासे आरो आं मोनसे गियान मोनदों। दा आं बेखौनो बुंनो सानदों। दिनै बिथाङा हारिनि थाखाय मोजां मावदों। दिनै बिथाङा सासे रोंगौथि गोनां आरो गियान गोनां मानसि। दिनै बिथाङा हारिनि मोजांखौ नागिरदों। बिथाङा रावनिबो गाज्रिखौ नागिराखै। बेयाव बिथाङा मोजां मावनो नागिरनायखौ खायसे मानसिफ्रा मेगन सानानै बिनि चेनेलखौ हेक खालामनो नागिरदों होननानै बिथाङा मोनसे गावनि चेनेलनि माबायाव पस्ट खालामनाय जों नुनो मोनदों आरो दा आं बेखौ नुनानै दुखु मोनदों। आरो मोनसेबाव एक्सट्रा इउटुबार बिथाङा कार्बिआलंनि आं बिनि इउटुब चेनेलखौबो आं नायो। बिखौबो नैबे बड'लेण्ड ना मा फेसबुकनि सासे बिथाङा होमबाबो नोंथांमोना दा नैबेयाव होनाय जाबाय। माबोरै होनोबा हेक खालामगोन आंनि 1 मिनिटबो नाङा 5 मिनिट नाङा बेफोरबायदि एगेन्सै बेफोर रावखौ आं खोनानानै बिथांमोननि इउटुबखौ नायनानै आं जोबोद दुखु मोनदों आरोना। बेयाव रावनिबो मेगन सानो गोनां गैया। जेसेबांनाखि माखासे जोंनि बर' इउटुबार दं गावनि बर' रावजोंनो माखासे जाखिनि गावसोरनाव नलेज दं। दिनै नों आं गासैनोबो मोनसे रावबो जोङो हारसिङै जों रावबो गियान जानो हाया। सोरनिबा राव बुंनायजोंसो जों गियान जानो हायो। सोरनिबा बुंनायजोंसो मोनसे गियान जों मोननो हायो। बेखायनो जों रावबो हारसिङै गियान जानो हाया। थिग बिदिनो बिथांमोनाबो मोनसे जोंनि बर'नि गेजेराव मोनसे मोजां लाबोनो सेस्था खालामदों आरो नाजादों। बेयाव मेगन सानाय दिनै जाय मेगन साग्रा जाय हिंसा खालामग्रा आरो मालायनि मावनायखौ मेगन साग्रा दिनै बेखौनो आं बुंनो सानदों। दिनै जाय मेगन साग्रा बे बिथाङाबो नोंबो खस्थ' खालामबा नोंबो फिथाइखौ मोनगोन। नों मावना जायोब्ला नोंबो फिथाइखौ मोनखागोन। जुदि नों माइखौ गायोब्ला नों माइआ नोंनो फिथाइखौ होखागोन। बेयाव मालायखौ मेगन सानो गोनांथि गैया। आरो नों साननांगौसो बेफोरबायदि हारिनि थाखाय माखासे खामानि मावनायाव नोंथाङाबो हेल्पसो खालामनांगौ आरो मददसो होनांगौ। बेयाव हेक खालामनो आरो हेंथा राव आरो गावजोंनो गाव गोजा जोङो बेयाव मानो गावजों गाव दिनै सानना नाय जुदि गावजों गाव बेफोरबायदि एना एनि जायोबा हारिखौ माबोरै खौसे लाबोगोन दै मोनसे बाथ्राया बेसो फैखायो आंनि रावावथ'। ओंखायनो आं बेखौनो बुंनो सानो हिंसा खालामनायाव खुनु मैल्य गैया। आरो बेनो सासे मोजां मानसिया नोंथांनि गेजेराव जुदि मोजां राव फोरमायबाय थादों मोजां राव बुंबाय थादों। दिनै बे मोजां राव बुंग्रा आरो मोजां सानग्रा मानसिखौ मोजां खिन्थाग्रा मानसिखौ मोजां फोरोंग्रा मानसिखौनो नोङो हेंथा राव बुङोब्ला दिनै नों गाज्रि जानायनि गेजेरावबो दिनै मोजां मानसिखौबो गाज्रि खालामफानाय जायो। दिनै नों गाज्रि खामानि मावबानो बे मोजां मानसियाबो गाज्रि जाफानांगौ जायो। मानि थाखाय नोंनो सुथुरखौ लाबोबाय आरो मोजां मानसियाबो सुथुरखौ जाफानांगौ जायो। मानि थाखाय रागा जोंनाय फैयो। दिनै रावनिबो खहा खालामाखै। बिथांमोना नाजादों हारिनि आरो मोजां मावनो। दिनै जोंनि बर'खौ सोलायनाय लाबोनोसो नागिरदों। दिनै गुबुन हारिफोराबो बेफोरबायदि इउटुब चेनेल खुलिनानै गोबां बायदि फोरोंगासिनो। दिनै जोंनि बर'नि गेजेराव मोनसे सोलोंथाइ थायोबा फोरोंनाय थायोब्ला जों गियान मोननो हायो। दिनै हारसिङै जों रावबो गियान जानो हाया। मालायनि फोरोंनायजों मालायनि भिडिअ नायनायजों मोनसे जों गियान मोननो हायो आरो गावखौ सुद्रायनो हायो आरो सोलायनो हायो जोङो। आरो बेनिफ्राय नोंथाङाबो मोनसे आइडिया मोनो आरो नोंथाङाबो मोनसे मोजांखौ साननाय फैयो। बेसो रावबो हारसिं जों रावबो गियान जानो हाया। बेयाव मालायखौ मेगन सानाय खुनु मैल्य गैया। बेखौनो मालायनि मोनसे खेथि मावनायखौ जुदि नों मेगन सानानै मा मोननो मा खालामनो नों सानसेल'सो मेगन सानानै नों बेखौ बरबाद खालामनो हाबाय। नोंथ' अराय बरबाद खालामनो हाया। आरो नों मालायखौ मेगन साना मा जाना नों गावनो गाव बरबादाव गोलैफिनो। जुदि बेखौनो बुंनो थाङो नों मालायखौ मेगन साना नों मालायखौ बरबाद खालामबाय। जेब्ला नोंनि समयसायाव नों बरबाद जायो आरो नोंबो मालायजों खालामजायो होमबा नोंनि गोसोआव माबायदि दुखु मोनगोन बेखौ नों आं बयबो जों मिथिखायो। बेखौनो जायफोर बेफोरबायदि मेगन सानाय गाज्रि साननाय बेफोरबायदि गाज्रि नोजोरजों दानाय आरो दासानबो जों गावजों गाव खौसे जालायनांगौ।
नों आंखौ मदद होदोंबा आंबो नोंखौ मदद होगोन बेसो जोंनिया बर'जों खौसे थानाया बेयाव गावजों गाव बारा एना एनि दाजा दिनै जों गुबुन हादोरखौ नाहर जों गुबुन जाथिखौ नाहर बेसेबां अनलायनाय दिनै जोंनि बर'नि जायगा नाहरोबा दिनै गेदेरनिफ्राय उन्दैसिमहालागै खालि गावजों गाव हिंसा हिंसि एना एनि बेरेखा राव आरो बायदि रोखोम दिनै जों बेफोरखौ सोलायनाय लाबोनांगौ जोंनि गोसोआव जों गोथारसो लानांगौ जोंनि गोसोआव गोथारसो सोनांगौ माने जोंनि गोसोखौ गोथार साननांगौसो गाज्रि साननायखौ जों लाबोयोबा गावबो गाज्रि जागोन आरो गुबुनखौबो गाज्रि खालामना होनाय जायो बेयाव आरो गावबो बरबाद जागोन आरो जायखौ नों गाज्रि खालामनो थाङो बेयो मालाय मोजाङै थाखागोन बेखौसो आं सानो बेयाव मालायखौ मेगन साना खुनु मुल्य गैया आरो मालायनिखौ खहा खालामनानै नों मालाबाबो जौगानानै थानो हाया आरो मालाबा नों जौगानो हाया बेखौ गाव गावनो बुजिनांगौ दिनै गेदेरनिफ्राय लाना उन्दैसिमहालागै जुदि बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थायोबा जोंनि बर'नि गेजेराव गावस्रालायनाया फैगोन आरो मालाबा गोरोबलायनाय फैनाय नङा बेखौनो आंनि मोनसे गोसोजों मोनदांना आं बुंनाय जायो आरो बाखि बाथ्रा बेखौनो आं बुंनो सानबावो जों पाप होननायखौ जों गिनांगौ माब्रै होनोब्ला थिग जों पाप होननायखौ जों गिनांगौ माब्रै गिनाङा होनोब्ला जोंनाव माखासे गोरोन्थि मावनायाव जोंनाव पाप थायो दिनै जोंनो जिउनि दारै जोंनो इसोरा जोंनो जिउ हरदोंब्ला जोङो बे संसाराव थांनानै थानो थाखाय जों मोजांखौनो मावनानै जों थैलांनानै जोंनि जिउखौ गोथारैनो जों इसोरनो गथायफिननो हानायसो जानांगौ दिनै आं बेखौनो सानो जोंनाव माखासे गोरोन्थि बा पाप मावनाय जोंनाव मोनबासो बाहागो दं मेगनजों नायनानै मानसिखौ गाज्रि साननाय मेगनजों नायनानै मालायखौ लुबैनाय मेगनजों नायनानै मानसिखौ हिंसा खालामनाय बे मोनसे नोंनि पाप खुगाजों गाज्रि बुंनाय खुगाजों गाज्रि रायनाय बेबो मोनसे पाप गोसोजों सोरखौबा लब जानाय गोसोजों गाज्रि साननाय गोसोजों बेखौ बरबाद खालामसै होनना साननाय बेबो मोनसे पाप आखाइजों सोरखौबा सोबानाय आखाइजों सोरखौबा बुनाय बेबो नोंनि मोनसे पाप आरो आथिंजों जोनाय आरो बुनाय बेबो नोंनि मोनसे पाप दिनै बे माखासे बे बाहागोखौ नोंथाङा गावखौनो बिनिफ्राय जानगार थायोबा नोंथाङा गावखौनो मोजां खालामना लानो हायो आरो मोजांखौ नों सायख'नो हायो मोजां साननाया नोंनि बेसेबां गोथार आरो नों मोजां सानोबा नोंनो मोजाङै थागोन गाज्रि सानोबा नों गावबो गाज्रि जाबाय आरो नों मालायखौबो गाज्रि खालामनो नागिरो आरो नों मोजां थाखानाय मानसिखौ नों मालाबा गाज्रि खालामनो हाया बेखौनो आं नोंथांमोननिसिम सुंद'यै माखासे बाथ्रा बुंबाय मालाबा समाव आरो मोजाङै नोंथांमोननो माखासे आरो सम आरो बोथोरखौ लाना मोनसे आं बिदिनो गेजेर गेजेर नोंथांमोननिसिम बेफोरबायदि मोनसे कन्टेन्ट लाबोबावगोन दा मा बुंबावनो नोंथांमोना आंनि बाथ्राखौ खोनानानै एसे गियान मोनबाय आरो जों गासैबो सुद्रायनो हागोन आरो जों बयबो खौसे जागोन बेखौनो माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बिबाय गोजोन्थों।